Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel SSC application CDनिया फर्मा रिजेक्ट जाबाय एक्सेप्ट जाबाय दा मानो जाखो गोबां कमेन्ट्स खालामदों आरो लोगोसे माब्ला एग्जाम जागोन आरो लोगोसे एडमिट माब्ला मोनगोन रिजेक्ट एबा एक्सेप्ट बिनि सायाव डिसकास खालामगोन नोंथांमोना जाहाथे क्लियर जायो मानोना गोबां टेनसन जागासिनो दङ आरो देग्लायनि SSC CD पोस्टआ जोबोद बुरजा बेनो जाबाय 45,000 स' लोगोफोर सिगांनिया जादोंमोन 25,000 नाथाय दायो 45,000 खालामबाय जेराव नोंथांमोना गोल्डेन चान्स मोनगोन दा SSCनि अफिसियेल साइटआव फैनानै नोंथांमोना लगइन खालामनांगोन गावनि आइडिखौ लानानै नोंथांमोना इउजार नेम आरो लोगोसे पासवर्ड होनानै लगइन खालामदो आरो बिनिफ्रायनो एप्लिकेशन स्टेटासखौ जों नायनोसै लोगोसे एडमिट फैयोब्ला नोंथांमोना आपडेट मोनगोन दा लोगोफोर एडमिटआ नोंथांमोना 7 डेज एबा 10 डेजनि सिगां नोंथांमोना एडमिट मोनगोन एबा लास्ट उइक डिसेम्बराव एडमिट रिलिज खालामनाय जागोन SSC SD कनस्टेबलआ मानोना एग्जामा जोंना 10 जानुवारि जानाय लोगो लोगो अनलाइन एग्जाम जागोन जाय एग्जाम सेन्टाराव होदोंमोन बेयाव थांनानै हिन्दी आरो इंलिश मोननैनि गेजेराव मोनसे सेलेक्ट खालामनानै आनजादखौ नोंथांमोना होनांगोन स' बेनिफ्राय लगइन खालामनाय लोगो लोगो नोंथांनि प्रफाइला बेयाव श' जाबाय नै देन बेनिफ्राय नटिफिकेशन स्प्रिन्ट बेनिफ्राय पेमेन्ट स्टेटास एप्लिकेशन स्टेटास बेयावनो नोंथांमोना जेब्लायबो चेक खालामनांगोन स' बेयाव नोंथांमोना क्लिक खालामबानो जाबाय प्रिन्ट खालामनोबा देन बेनिफ्राय पेमेन्ट स्टेटास नटिफिकेशन्स बेनिफ्रायनो डाउनलड खालामना लानो हागोन स' बिदिब्ला जों बेयाव डिटेल्सखौ नायनोसै फैदो एप्लिकेशन स्टेटासा मा जाखो लोगोफोर जेराव 10 जानुवारियाव एग्जाम होनो मोनगोन ना मोना स' बेयाव नायदो बे जाबाय नोंथांमोननि एप्लिकेशन स्टेटास स' बेयाव कमप्लिट दङ एन्ड कन्टेन्ट्स नट भेरिफाइड दङ डेट मिन्स नोंथांमोना गोबां गिगासिनो दङ जेबो गिनांगौ गैया बेनो जाबाय गासैबो अके जोब जास्ट SSCआ भेरिफिकेशन खालामगासिनो दङ अब्ला बेयाव प्रफेसनेल एक्सेप्टेड ओंखारगोन स' नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया जास्ट रेडि जादो दा बे SSCआ मोनसे डेटाखौहाय नोंथांमोननि जि डेटा होदों बेखौहाय भेरिफिकेशन खालामगासिनो दङ स' बेखायनो नोंथांमोना जेबो टेनसन लानांगौ गैया बेयाव गासैबो कमप्लिट एन्ड आपल'डेडखा स' नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया स' अल इन्डिया बे प्रब्लेमा सेमानो जादों जास्ट नोंथांमोना रेडि जानांगौ एग्जामनि थाखाय अके थ' टेनसन लानांगौ नोंथांमोना जेबो गोनांथि गैया स' बेनिफ्राय SSCआ जेब्ला भेरिफाइड खालामगोन अब्ला बेयाव गासैबो प्रफेसनेलि एक्सेप्टेड ओंखारगोन आरो नोंथांमोना एडमिट रिलिज खालामनायखौ मोनगोन देन बेनिफ्राय फट' साइन आरो लोगोसे बेयाव डिटेल्सआ नोंथांमोना उनाव फैगोन रेजेक्ट जादोंबा रिमार्क्सआव लिरगोन जे फट'नि थाखाय रेजेक्ट स' डेट होदों एबा होआखै जेबो प्रब्लेम गैया बाट नोंथांमोना नेथ'दो जेब्लासिम अफिसियेल नटिस फैया नोंथांमोना जेबो मिन्थिनाय नङा नाथाय लोगोफोर जेबो टेनसन नोंथांमोना लानांगौनि गोनांथि गैया स' बे प्रब्लेमा अल इन्डिया जादों दा बेखायनो नोंथांमोननि थाखाय जेबो मिस्टेक गैया देन बेनिफ्राय जेब्ला अफिसियेल नटिस होयो आं फिन खनसेबाव नोंथांमोननो भिडिअ खालामगोन आरो लोगोसे मेन खोथाया जाहैबाय नोंथांमोना दायो जास्ट रेडि खालामनांगौ एग्जामाव फैगासिनो दङ थ' बेनोसैमोन लोगोफोर SSC SD कनस्टेबलनि गोबां कुइसन जागासिनो दङ रिजेक्ट जाबाय नामा स' नोंथांमोना जेबो रिजेक्ट जायाखै आरो जेब्ला रिजेक्ट जायो अब्ला नोंथांमोना रिमार्क्सआव मोनखागोन जे जेब्ला लगइन खालामगोन अब्ला रिजेक्ट आरो लोगोसे एक्सेप्ट बेयाव नोंथांमोना मोननो हागोन